Hello guys, welcome back आं मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरनाय जाफिनलायबाय थ' नोंथांमोना नुबाय थाखादों आरोना आङो भिडिअखौ कन्टिनिउसलि माने हेगारबाय थानो हायाखै आरोना मानो होनबाथाय गोबां रिजन दङ बिराद प्रब्लेम सोलिगासिनो आरोना न'खराव बेनि थाखायनो भिडिअ हेगारबाय थानो हायाखै दैमायाव दुगैनो थांनो थाखाय गामसा मोनसे नांगौ रानाखै बारा इबो रानाखै लाबाय गामसाखौ दानाबा दैमायाव दुगैनो थांसै आरोना फार्स्ट टाइम दुगैनो थांनाय जादों दैमायाव माने फार्स्ट टाइम माने जेनेबा थांबाय थायो नालाय नैबे बोसोरनि फार्स्ट टाइम जागोन आरो सिगां बोसोरनि खोन्थायाखै दैलाङाथ' बायखाबाय माइ गायनाय सायनाय बायबाय गासिबो जोबजोब्बाय जोबोद खस्थ' मोनखाबाय आरोना देग्लाय दैलाङाव बा माइ गायनाय खोथिया रोगानाय हालेवनाय बेफोरबायदिनो माखासे न'नि खामानियाव नांथाबबाय थानायनि थाखायनो भिडिअखौ कन्टिनिउसलि हेगारबाय थानो हायाखै मानो होनबा भिडिअखौ कन्टिनिउ जुदि हेगारबाय थायोबाथाय बयथिं न'नि खामानि द्रप थालायगोन ना बेनिखायनो सबथिंबो नायनो गोनां जायो गासैथिंबो साननो गोनां जायो नालाय आं दाख्लैनो बुंखादो बे भिडिअखौ दाख्लै मोनसेयावनो एक्सप्लेन खालामखादो ओमफ्राय आरो हिन्जावबो न'आव गैयामोन नालाय हिन्जावआ न'आव मोनफैनायाबो साननैल'सो जादों एबारनिफ्राय भिडिअखौ कन्टिनिउसलि हेगारबाय थानो थाखाय नाजागोन आं रेगुलारलि भिडिअ हेगारबाय थानो नाजागोन मानो होनबाथाय गोबावबो जाबायना आरो भिडिअ हेगारबाय थानो मोजांबो मोनो अमा न'नि अदाबा गोदोरथारमोन नालाय ओमफ्राय दा बेखौ एक्सट्रा खालामफिनबाय आरोना फिसा खालामफिनबाय गुवारथारमोन जोबोद गोदोरमोन दानबा फिसा बानायबाय लिरगासिनो ओमफ्राय इयो न'खौ लिरखांबाथाय दैमायाव दुगैनायखौबो लांफानोसै ओमफ्राय दाख्लै खनसेनिफ्राय माने मबाइलखौ आपडेट होदोंमोन आं आपडेट होनायनिफ्राय एसे केमेराया डाउन जालांबाय आरोना आपडेट होबाथाय मबाइला केमेराया डाउन जालाङो नालायनांगोनलै आखाइ सुयैनो नुगैना दुस थांगोन दैमा दुगैनो थांगोन नोंबो बिमाजों दांजाबासो र' थिंबो फुरा हाग्रा जाजोबना दङ आरोना द' एसे फुदोंमोन आङो फुरा हाग्रा जाजोबना दङ एसे फुदोंमोन साफा जाबाय आरो माखासे दंबावो खालामनोसै लासै लासैनो दा दैलां बायबाय नालाय हाग्रा फुगाबो जेबो नंला दैज्लां समाव आरो माने हाग्रा फुगान इमान थाबनो रज'फिनो आरोना बेनिखायनो दैज्लां समाव फुथ'नाया मोजां नङा होनना साननानै आङो एबारनिफ्राय फुनायखौ सुरु खालामबाय आरो ओमफ्राय नायनोसै गाबोन समनिया मा जायो आरो नै हिन्जावा दाखालि थास' बिबार लाबोदोंमोन आरोना फोराननायसो माखासेखौ जाबाय ओमफ्राय नै माखासेया गोरान ओइ थास' बिबार गोराना मादो संबा गोथाव जायो कमेन्ट खालामना खोन्थर थ' ना फिसा फिसा लाबोदोंमोनलै नै ओमफ्राय फोरानना दोन्दोंमोन आरोना सेस खैजिमाया नै खैजिमा बाजोब्बाय जाजागोन ना जाजानो नंलायो जाजागोन आरो खैजिमा बानाया जेबो नङा थाम्फै दैबासो गाज्रि आरो दा इ खैजिमा थानायाव थाम्फै फैनो हाखाया बारु आं मिथिखादो इखौ नै खैजिमाफोरा माबोरै बाना दङ नै ए भगबान नै मारै खारजोबखो नै आसोलफोरा जाबा जानानै नानि बिदैखौ सोबजोबो नामालै बेनो होलांबाय खारनाया ओमफ्राय नै दुगैनो थांनो नागिरबाय बुवालिया साबोनानो गैयानो दानाबा दखानाव थांफैलायनांसिगोन दखाननिफ्राय लाना फैलायनोसै नोंखौ लांफायालै नों फैनाङा दै लांफाया नोंखौ गानाखै आं सेन्देल दैमायाव दुगैनायनि इन्ट्रेस्टआ बेलेग जायो आरो मजा जायो दै लुबाय थानो मोना ना बेनि थाखायनो आरो सेन्देलबो गानबोबावोसो जासोला दुगैनो सायाखै आथिङा दा जि गरम मा बुंनो आरो मा ओरैबायदि समाव आं बिदि समाव आंनियाबो नोंसा रानिया बिदिनो गाबोमोन नामा जानो माइनाव बिदिनो गाबोमोन ओमफ्राय आं जि मिरौ बेबो गाबफाबाय जानांगौ कापिल गाबदों ओइ गाबगासिनो दं कापिल गाबदों ओइ गैया लामायाव थांनो नागिरदों ओंखायनो गाबगासिनो ओमफ्राय नै सानस्लिक दस मेथाइ मोजां सानना फैदो आरो ना गासैबो दा सिं लेट जि गाबदो बिमाजों थांफानो सासे हमना लाबोबाय लामायाव बाग्रायबाय थानाय नुनानै मेथाइ दत' मेथाइ दत' ओइ बाग्राय गाबगासिनो मिथिगोना लाबोबाय दहाय थांनायावबो दा फैनायावबो गाबगासिनो माने गाबियावबो आरो मिरु उखुम गथ' बैसांसो मिरिसो बर' नङा माने बुरखायबाबो गाबगाला माने कापिलि ओइ फै टाइमा 6टायानो जाबाय आरो ना दासो सान हाबदो 6टायावसो सान हाबखायो आरो ना मेथाइ जासिगोन नामा आंनो हर नै मा मेथाइ होनोथाय सैमा खि मेथाइ आंना गामसा लाफा दे गामसा लाफा आंना कुमार दुस दे नोंनाबो कुमार आंनाबो कुमार नामा एखे बुंनो खालामसै ना हा बिसोर सानैया बिराद लेट खालामगासिनो आरोना खामानि गैयैफोरा
मोनासिगोन सानाबबाय डगि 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 मालै इमान गोबां फैनानै हौवा दे राय गोजान गोजान थाबायगासिनो आदैबाय दुगैनाया माने दैमायानो जा दिंखलानो जा माने मोना मोना दुगैबासो बांसिन मोजां मोनो आरोना मानो होनबा दैया थान्दा जायो कुल जायोना ओमफ्राय फ्रेस मोनो माने आंथ' माने 12टा मालाबा 1टा गाहाम बेफोरबायदियाव सिखारना हराव दुगैयो आरोना बांद्राय गरम जाबाथाय गरम बोथोराव ओमफ्राय मोनायाव दुगैनायाथ' बुंनो गोनां माथो ओंखाम जानायनि सिगां जेनेबा 8टासोआव 9टासोआव बेफोरबायदियाव दुगैना फ्रेस जायो आरो गरम बांसिन जाबाथाय 12टा 1टायावबो सिखारना मालाबा दुगैयो बेफोरबायदि आरो गरम बोथोराव साथायाव मोनफैबाय मानसिफोरा लारि लारि जासिगोन आरो एबार इनिफ्राय थ'दो इनिफ्राय ओंखारनोसै ओइ दैमाया बिदिनो थांसै दानाबा आं सानदों बनाखैसो साहा अन्थायाव लांख्रां गोलैलांबाबो जेबो नङा दिंखिया लांनो नामा दिंखिया जायालै जानो बायो खेला दिंखिया गोलैबा आंबो मोनलै मासे थङालिलै आंना हिन्जावलाय फाइनेलि जोङो मोनफैबाय जोंनि डेस्टिनियाव दामा दुगैनोसै ससे दोनथ' इथिं ओरैयानो मोजां दे इथिं ओंखारनो हागोन ना इथिं ओंखारनो इयानो दुगैनोसै ना नै दाना मोनानि भिउखौ नायना ला दिनै बरिया जाबाय आरोना जोमैया ओमफ्राय मोनाबा ओइनिफोरदि सिख्ला बेरायो आरो ओइनि सिख्ला साथाम आंनि गोसथोनाय आरो लोगोफोर ओइ बुन्दा फिसा दैया थान्दा थान्दा माथोलै बरिया जाना दोङो गुसुनो दुगैनानै बिराद बरिया मोननो थांगासिनो आरोना आङो दानाबा लोगोफोर दुगैनानै लाग्रोनोसै दुगैनायखौलाय माथो खिन्थाबाय थानो ना एसे दुगैखांनायनि उनाव भिडिअखौ नायलांदो स' लोगोफोर दैमानिफ्राय दुगैखांनानै फैबाय आरोना गस्लाबो गानाखै आं दा थाव साव जेबो फोनाखै नालाय बेनिखायनो मेमब्रां नुदो ओमफ्राय नादों दिनै मैथा जागोन नालाय न'आवथ' मैथा गैया बेनिखायनो आं बाजै लानाव दा खानो थाखाय फैदो आरोना एसे लांनोसै बारा नाङा गोखैद्रायबो जायो नालाय मोनाबायबो आरोना फै पुरा खोमसि जाबाय नै बाजै लानो न'थिंना न' गोदान लुगासिनो मालाय मैथा ओइथिं दं मैथाया सोनाबबाय स' लोगोफोरनि मैथा खाना लाबोबाय आरोना आं खानायखौ देखायदिया मानो होनबाथाय भिडिअ खालामबाय थानो खानाय बानायनानै फैबाय मानोथोना ओमफ्राय नै दा इथिं सायगासिनो आङो थासारिथिं अर सुगासिनो केमेराया जालालै बारा मानि थाखाय दिन बायह्रायाव संनाय दोन ओंखामखौ न' सिङाव गरम न' सिङाव दा बिराद नोगोद गरमखाना बा 38सिम थांदों जोंनाव इया गरमा मामुलि गरम 38आ सिगाङावथ' 45सिम थांदोंमोन दा 38 थांनानै दोङो गरमा थानो हाया माने एसे थाबानो गोलोमजोबोनो एसे खत्तम गोलोमनाया इथिं अर सुबाय थाथोंसै आथिं मैथा सायबाय थानोसै आरो गथ'फ्रा गेलेगासिनो